खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दुलाराय बाथौ गुथुमनि माइनाव आफादनि स्निथि आरो लाइमोन आफादनि 8थि सावरायमा जथुमा मोजाङै जोबलांबाय। बेरगाव जिल्ला बाथौ गुथुमनि बानजायनायाव आरो खाग्राबारि बियाबनि हेफाजाबाव साननैनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजायो। खाग्राबारि सामथाइबारि बाथौ थानसालि लांगोना आरो मुंख्लं सुजित नार्जारि नब्लाङाव खुंनाय हाबाफारियाव बायदि बिथिङाव सावरायमेल खुंनाय जायो। साननैनि मेहेरगोनां हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै बाहागो लादोंमोन BS कलेजनि बिबुंगिरि डक्टर दिपाली केरकातारि, सालबारि जौमा फरायसालिमानि लेङाइ गोरायुं डक्टर दुलेन बसुमतारी। बेराफारसेथिं लाइमोन आफादनि बोसोनगिरि रजेन बर'आ सामलायनाय सावरायमेलाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो। कटन मुलुगसोलोंसालिनि बिबुंगिरि डक्टर नितुमनि बसुमतारी आरो पद्मश्री आरो आसाम गौरव बान्था मोनगिरि आबादारि सर्वेश्वर बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। नैथि खौराङाव दङ मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि गोसोखां खाम्फाया लासै लासै गोथार थावनि जालांदों। हादोरसानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय अनसायगिरिफ्रा सानफ्रोमबो महरगिरिनि गोसोखां खाम्फायाव फैयो एबा नायफैयो। खमैबो 25,000सो सुबुंफोरा बिर जादों। मख'नो गोनांदि जुबिननि गोसोखां खाम्फायाव खालि सुबुंफोर आरो गोबां सुबुंफोर गुबुन गुबुन जायगानिफ्राय सुबुंफोरा बासफोराव फैनानै थाफैदों। जेरावनो जायगा मोनो बेयावनो जिरायनानै बिनि मुंखौ रोजाबफैदों आरो बिथांनि मेथाइ मायाबिनीखौ लानानै बिथांमोना खाम्फा थिलियाव फैनानै मेथाइखौ रोजाबफैदों आरो ममबाति फोजोंनानै गावसोरनि आंगो महरगिरिनो मान बावदों। जुबिन गार्गनि रुंसारि थामहिनबा गोसोखां खाम्फानि साखाथियाव थानाय माहारियारि राजा लामायाव गोबां ट्रेफिक नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं सनिबारनि मोनायावबो रोजा रोजा अनसायगिरिफ्रा अनजालु महरगिरिनि मोजां मोनजानाय मेथाइफोरखौ रोजाबनानै थाबाय थादोंमोन। मेगनजों मोदै बुंफबनाय मेगनजों बयबो जुबिनखौ गोसो गोरबोजों गोसोखांदोंमोन। थामथि खौराङाव दङ भारत हादोरनि सायाव तालिबाननि प्रेस कनफारेन्सनिफ्राय आइजो खौरांगिरिफोरखौ होबथानाय जादों। आफगानिस्ताननि फरेन मिनिस्टार आमेरिकान मुताकिया खौरांगिरि मेलाव बाहागो लानायनिफ्राय आइजो खौरांगिरिफोरखौ होबथानायनि उनाव गोदान दिल्लीयाव मोनसे दान्थे बिदान्थे सोमजिदों। आफगान राजथान्दै थाग्रा खुलियाव जानाय बे हाबाफारियाव तालिबाननि बिबानगिरिफोरनि बिथोन बादियै खालि हौवा खौरांगिरिफोरखौल' हाबनो गनायथि होनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि सुबुं दारारि भारतआव बेफोरबादि आथोनारि फारागथिखौ सहायनो हाया। कंग्रेस दैदेनगिरि प्रियंका गान्धी वाड्रायाबो बे दान्थे बिदान्थेयाव बाहागो लानानै सोरखारनि सिरि थानायनि सायाव सोंथि दिखांनानै बाथ्रा बुंदोंमोन। तालिबानखौ जोंनि राजथावनियाव गावसोरनि उनफिननाय बिथोनफोरखौ सहायनो गनायथि होनाया साफ्रोमबो भारतारि आइजोनि थाखाय लाजिफोनांनाय। फारसेथिं भारतनि बायजोआरि बिफाना प्रेस हांख्रायनायाव बेनि बागै जेबो बिफाव गैया होननानै रोखा खालामदों। ब्रैथि खौराङाव दङ BTCआव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सोरखारा फैफिननायनि उनाव BTCआव गोबां बायदि बायदि समाजनि गनायजाथावै खोथा बाथ्राफोरा गोसारदों। माब्लाबा UPPLनिया BPF पार्टीखौ मुगैनानै बाथ्रा बुंनाय, माब्लाबा BPFआ UPPLखौ सोंखारिनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। दायो फिन मोनसे भिडिअआ समाजारि बिजों एबा फेसबुकनि गेजेरजों गोबां भाइरेल जादों आरो गोबां स्प्रेड जानायखौबो नुनो मोननाय जादों। जेराव NLFनि बयजोंबो सिनायजानाय एबा गनायजानाय NLFनि आर्मि चिफ आरो BPFनि मददगिरि बाथानि माखासे मुगैथाव राव बाहायनायफोरखौ खौरां बिजोङाव नुनो मोन्दों एबा गोसारनाय नुनो मोन्दों। जेराव बिथांनि मोनसे भिडिअआव गोबां गोसारदों। हारिनि थाखाय मावनो ओंखारबोनाय सुबुंनि खुगानिफ्राय ओंखारदों समाजनि गनायजाथावै राव। जेराव मोनसे भिडिअआव गोसारनाय समाजनि राव बुंनाय थामहिनबा लेथ्रा राव बुंनाया बेसेबां गनायजाथाव। BTCआव प्रमद बर'नि खुंथाय सोरखारखौ थुंगेनायखौ लानानै बारग' EM रनजित बसुमतारीनि मुं लानानै गाज्रि गाज्रि राव बाहायनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बाथानि खुगानिफ्राय। नोंथांमोना बेनि सायाव मा बाथ्रा बुंगोन? बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा रुंसारि बिस'दा नार्जारिनि गोसोखांथियाव बिजाब बेखेवदों। बर' थुनलाइ आफादाव थानानै गोबाव सम खामानि मावबोनाय बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि, कुमारिकाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै गोलाव सम खामानि मावबोनाय तामुलपुर जिल्ला सेसापानि पलासगुरि गामिनि बिस'दा नार्जारिया माखासे बेरामजों भुगिनानै थानाय समाव थांनाय 10 एप्रिल 2025 मायथाइयाव रुंसारि जानानै थांदोंमोन। रुंसारि बिस'दा नार्जारिया बांलादेश, मालदीप, म्यानमार, थाइलेन्ड, भुटान, जापान, नेपाल बायदि हादोरफोराव दावबायनानै मोननाय रोंगौथिफोरखौ मेगाजिन आरो बर' खुगा लाइसिफोराव फोसावबोदोंमोन।
बिथांनि बर' हारियाव बिहोमा होबोनाय बायदि रोखोमनि मावथाय खामानिफोरखौ फोथांनानै लाखिनाय थांखिजों बिथांनि असे फंबाय MCLA बिजितगोरा नार्जारिनि बानजायनायाव रुंसारि बिसरा नार्जारि गोसोखां बिजाब गांसे बिजाब सेबखांनानै बेखेवनाय जायो। बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि प्रसान्त बर'आ बे बिजाबखौ बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सोद्रोमा बरुवा कान्त ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो तामुलपुर जिल्लानि एबा तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारि बिथाङाबो बाहागो लायो। लोगोसे बर' सावथुन मुलुगनि कमेडियान आर्टिस्ट मेन्देला ब्रह्म बिथाङाबो बाहागो लादोंमोन। तिताबरनि समाजिला टांगालबारि जकाइसुगाव रबिबारखालि आथोनारि गाग्लोबनायजों भुगिनांनाय सासे 14 बोसोर बैसोनि लाइमोन हिन्जावसाया नियाय होनो हायैनि जाहोनाव गावखौनो फोथैनानै लादों। दिनैनिफ्राय 12 सान सिगां अजद होनायनि उनावबो दायनिगिरिनि सायाव थामहिनबा दायनिगिरि बिजय गंडखौ हमनो हायाखै। भुगिनांनाय सुबुंखौ नियाय होनो हायाखै। बेनि थाखायनो थांनाय सानखालि फुङाव रागा जोंखांदों ओनसोलनि सुबुंफोरा। हरखाबनो थागिरिफोरा दायनिगिरिफोरनि सायाव राहा लानो हायैनि थाखाय जालुकनिबारि पुलिसनि सायाव बेरेखा सोमावसारदोंमोन। जेब्ला पुलिसआ गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय लानानै थाङो अब्ला गावखौ फोथैना लानायनि सायाव नायबिजिरनो नाजायो अब्ला गोबां जायगानि सुबुंफोरा बिथांमोनखौ बेंखननानै एफआइआरनि 12 साननि उनावबो जिनाहारि खालामग्रा बिजय गंडखौ मानो हमनो हायाखै होननानै दाबि दैखांदों आरो पुलिसजों लोगो नांनानै दायगिरिफोरखौ रैखाथि होनायनि अजद होनो नाङा होननानै दाङाबाजि जायो। थासारिखौ आरो गाज्रि जानायनिफ्राय होबथानो थाखाय जरहाट जिल्ला पुलिस सुपारिनटेन्डेन्टआ थाबैनो जाथायथिलियाव सहैयो आरो थासारिखौ सामलायनो नाजायो। बे समावनो तिताबरनि भास्कर ज्योति बरुवायाबो नुजाथिनानै जिनाहारि खालामग्राखौ लानानै सुबुं थुबुर आरो नखरखौ थांखिनानै बिबुंथि लाखिनानै बाथ्रा बुङो आरो नियाय होनांगौ होननानै दाबि दैखाङो। बिथाङाबो हांखोनि फायखि रामदास बसुमतारिनि 22थि थैनाय सान आरो 15थि गोसोखांथि सान फालिनायाव बाहागो लाहैदों। एबसुनि गोबां दैदेनगिरिफ्रा बर' थुनलाइ आफादा हांखोनि फायखि रामदास बसुमतारिनि 22थि थैनाय सान आरो 15थि गोसोखांथि सानखौ बाक्सा जिल्ला मुसलपुरनि गोजोनपुरि पार्कआव थांनाय सानखालि एबा मैया सानसेनि हाबाफारिजों फालिनाय जादों। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बर' राव थुनलाइयाव हांखोनि फायखि रामदास बसुमतारिनि होलांनाय बिहोमा आयदानि सायाव सावरायनाय हाबाफारियाव सावरायगिरि आलासि महरै बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मख'जाथावदि बे सावरायमेलखौ बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया मासि लानानै सामलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां बारग' आफादगिरि तरेन बर'। सावरायगिरि आलासि महरै बाहागो लाबावो बर' थुनलाइ आफादनिनो बारग' लेङाइ आफादगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारी। हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि उमेश दैमारि, लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिश्वजित नार्जारि, बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देस्वर बर' बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। NFRआ खुवानि थासारिखौ नोजोर होनानै 3 दाननि थाखाय गोबां ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनायनि बाथ्रा फोसावदों। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे थामहिनबा NFRआ 1 डिसेम्बर 2025 निफ्राय 3 मार्च 2026 सिम 3 दान खुवानि थासारिनि थाखाय गोबां ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनायनि बाथ्रा फोसावदों। बेफोर ट्रेनफोरा जादों ट्रेन नाम्बार 15903 डिब्रुगड़ टू चन्डीगढ़ एक्सप्रेस, जाय 1 डिसेम्बर खालारनिफ्राय 2025 नि 27 फेब्रुवारि 2026 सिम केन्सेल खालामनाय जागोन। बेनि फैफिननाय समा 15904 चन्डीगढ़ टू डिब्रुगड़ एक्सप्रेसआ, जाय 3 डिसेम्बर खालारनिफ्राय 1 मार्च 2026 सिम केन्सेल खालामनाया आबुङै फैफिनगोन। 15620 नम्बरनि कामाख्या टू एक्सप्रेसखौ 1 डिसेम्बर 2025 निफ्राय 23 फेब्रुवारि 2026 सिम केन्सेल खालामनाय जागोन आरो 15619 गया कामाख्या एक्सप्रेसखौ 2 डिसेम्बर 2025 निफ्राय 24 फेब्रुवारि 2026 सिम केन्सेल खालामनाय जागोन। बेबादिनो 15621 नम्बरनि कामाख्या टू आनन्द बिहार टार्मिनेल एक्सप्रेसखौ 4 डिसेम्बर 2025 निफ्राय 22 फेब्रुवारि 2026 सिम केन्सेल खालामनाय जागोन। अमृत प्रभाया गावनि 31थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिनो सानदोंमोन, नाथाय बे थांखि लानाय बादि जायाखैसै। जुबिननि थैनायनि केसआव दायनिगिरि जानायनि उनाव अमृत प्रभाया जुनिया सानखौ CID रखबाव हगारनो गोनां जादों। अमृत प्रभानि जोनोम सान 11 अक्ट'बर खालि बिथांनि जोनोम सान दंमोन। बे बोसोरनि रंजानायनि थाखाय बियो सिगांग्रो गंसे लाक्जारि हटेल बुक खालामदोंमोन, नाथाय हटेलनि बुकिं खालामनाया बाहायजायाखैमोन। बेनि सोलाय अमृत प्रभाया गावनि जोनोम सानखौ CID लखबावनो फालिनो गोनां जादोंमोन।
लकबआव अमृत प्रभाया महन्तनि थाखाय बियो मोनसे दुखुनांथाव सानमोन। बै सानखालि बियो गाहाय दायनिगिरिमोन। लकबआव गोब्राबै गाबदोंमोन आरो अमृत प्रभाया गावनि जोनोम सानखौ सीआईडी केन्टिननि ब्रेड, माइरं आरो मैगं-थाइगंजों लकबआव बारहोनो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि थैनायनि केसनि दायनिगिरि नलबारीनि अमृत प्रभा महन्तखौ सीआईडीआ सान-हर सोंथि खालामगासिनो दं। खौरां मोननाय बायदिब्ला सीआईडीआ बावैसो सिगां गासैबो दायनिगिरिफोरखौ जयै सोंथि खालामदों। जामुगुरि हाटनि साहा बागाननि मोनसे निखावरि नखरनि हाबा जाखानाय सेंग्रा करमजित तायुंआ बावैसो फोसावनाय आसाम पुलिस थिसनथाइ आनजादखौ जाफुंसारै उथ्रिसारनो हादोंमोन। हाबा जानानैब्लाबो बिथाङा 8 बोसोरसो गुबुन गुबुन आनजादफोरखौ नाजाबोगासिनो दंमोन एबा आनजाद लिरबोगासिनो दंमोन, नाथाय मोजां फिथाइ थायाखैमोन। नाथाय बिथाङा बे बाराव आसाम पुलिसनि एबि कनस्टेबल महरै मासि आवग्रिनानै जाफुंसार जानो हाबाय। बे जाफुंसारनायनि आन्दोआव बिथांनि बिसि कबिता तायुंआ न' थांनानै जि-जोम फानदोंमोन आरो गोबां नाजानायजों रां आरजिदोंमोन जाहाथे बिनि फिसाया आनजादआव जिरायनो हायो। आसाम पुलिसनि एबि कनस्टेबल महरै थिसनजानानै ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो थाखाय गामिनि सुबुंफोरा गोरिब नखरनि हाबा जानाय सेंग्रा करमजित तायुंखौ हामलायथि बावहरनो फैदों। गोदानै थिसनजानाय पुलिस थिसनगिरि करमजित तायुंआ सानफ्रोमबोनि खामानि मावनायनि अनगायैबो गावनि नखरखौ दैदेननो थाखाय जिब-जुनार आरो दाउ फिसिनायखौबो सामलायबोदोंमोन। बावैसो जाफुंसारनायनि गेजेरजों बिथांनि बिसियाबो नखरनि सोद्रोमाफोरनि मोखाङाव मिनिनाय लाबोनो हादों। आबुङै रोखा आरो मोजां थिसनथाइ मोननायनि उनाव करमजित तायुंआ गावनि बिसि आरो नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सोरखारनिसिम साबायखर जासिदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।